जों दा नामेरि गेजेर गेजेर दङ। जों भालुकफुं थांनो नागिरदों वाटारफलाव दुगैना फैनो माने वाटारफलाव दुगैना फैनोसै। दा दैज्लां बोथोरथ' दै बाज्रुम दङ। नोंथांमोना नायलांबाय था, जोबथारनायाव नाय दै बाज्रुमखौ नुगोन। दा नायलांबाय था। बेयाव रेल साइटिं दङ, भालुकफुं थाङो आरो बे ट्रेन साइटिंआ। आरो ओरै फारसे थांगासिनो जोङो। थाङै थाङै थांनानै बेयाव मोनसे मोजां, मोनसे बिराद समायना सावगारि थिखांग्रा मोनसे जायगा दङ। बेयाव नोंथांमोना मालाबा फैब्ला नुगोन। थिग 12 माइल मोनैनि सिगांनो बे स्पटखौ मोनो आरो गोबां मानसिफोरा फैनानै बेयाव फट' लाफैयो, फट' थिखांफैयो। नोंथांमोना नाय, गोबां मोजां नायनो आरो। बैथिं जाहैबाय भालुकफुं थांनाय रेल साइटिं। बेयो नैबे दलांनिफ्राय बिराद मोजां नुहुरो ओरै। नोंथांमोना दा मोजां नुयो आरो बिराद मोजां मोनसे समायना जायगा। गोबां मानसिफोरा बेयाव फट' लाफैयो। थाङै थांगासिनो जों भालुकफुं फारसे थांगासिनो आरो। दायो गायनाय फुनाय दिन नालाय, लामानिफ्राय गोबां गायनाय फुनायखौ नुलांदों। नैबाव मोनसे गामि, दरसे गामिया नैबाव खोथिया फुगासिनो आरो। बे दैफांजिरि गामिनि रायजो राजाफ्रा बेयाव दिनै ज' खोथिया फुदोंनो आरो। जों दा टाउन गेजेर मोनबाय। टाउन गेजेर जायगा आरो बे अखाबो ख्रेब ख्रेब हाबाय थादों। टाउन गेजेराव मोनबाय जों। भालुकफुं टाउन आरो बे भालुकफुं मेन टाउन। जों दावखोगासिनो दा फारसे बे हाजोआव थांगोन जों। दै बाज्रुम मोनसे जायगा दङ। बे समाव जोङो अरुणाचलाव हाबबाय। अरुणाचल सिं सिं हाबलांगासिनो जों दै बाज्रुमखौ थांखि लानानै। मोनसे दै बाज्रुम दङ, बे जायगायाव थांगोन आरो। नायलांबाय था नोंथांमोना, जों अरुणाचल सिं सिं हाबलांगासिनो। बार्न राइस, बेयाव माइरं खामनाय दं। गोदोनि राजानि माइरं गोदाननि बियो बे बेफोराव गासैबो माइरं खामनाय गोजान। बे गासैबो माइरं खामनाय गोजा गोदोनि, दासिमबो दङ नै माइरंफ्रा। अरिजिनेल माइरं। The present place known as Darjeeling is traditionally known as Java Onji Po, meaning one rice, by the Hirusos Akas, who were the actual inhabitants of this place and the adjoining area. The Akarani Lumum Dususou of Gohanten village is this place as interpreted as
चेहरा तेरा सोना है जैसा रूप है तेरा चिकन तंदूर जैसा चेहरा तेरा Wait. This one, this is guys. ये है. सब लोग नहाने आ रहे हैं, सब लोग ना ऊपर से गिर रहा है. देखो बहुत सारा आदमी लोग आ रहे हैं यहाँ पे. ये लड़कियाँ लोग बहुत भी आराम कर रहे हैं, मस्ती कर रहे हैं. वो देखो वो लोग फोटो खींच रहे हैं. बहुत मज़ा आ रहा है वो लोग को. देखिए बहुत मज़ा, देखने को बहुत मज़ा आता है. बहुत लड़का लड़कियाँ लोग मतलब फ़ोटो खींचने आते हैं यहाँ पे. देखिए लड़की लोग बहुत मज़ा ले रहे हैं. मज़ा लेने ये लड़के भी आ रहे हैं मज़ा लेने. देखिए ये लड़के लौंडे तेरे पास ये लौंडे है कि नहीं. देखिए बहुत सारा लड़के लोग हैं. ये देखो मज़ा. माइ खांनानै जों दा गिदिंबोफिनो आरो एसे एनै फट' लानानै